मा नंगौ बाथ्राया माने लकडाउन जानायनि खार'नै स्कुलफोरा जिहेथु बन्द' जानानै दोङो आरो गासैबो फोरोंगिरिफ्रा न' न' बन्दि जानानै दोङो, स्कुलाव थांनो हायाखै, क्लास खालामनो हायाखै, बे मोनसे जोंना जथेस्थ' उसुबिदा जादों। आरो ओंखायनो सरकारनि निरदेक बायदियै, सरकारनि थिननाय बायदियै आरो लोगोसे जोंबो एकाडेमिक काउन्सिल आरो फोरोंगिरिफोरजों रायलायनानै जोङो सात्र' सात्रिफोरखौ बेस्थ' लाखिनाय कारनै माने अनलाइनाव क्लास खालामनायनि मोनसे बेबस्था लादों। गासै फरायसालिनिफ्राय जोङो फन नाम्बार कालेकसन खालामदों, स्मार्टफन आरो सिम्पोल फन। जाय जायफ्रा स्मार्टफन दङ, स्मार्टफननि थानायफोर सात्र' सात्रिखौ इउटुबनि जरियथिं आरो वाट्सएपनि दारै माने फोरोंगिरिफ्रा गाव गावनि स्कुलाव ग्रुप खुलिनानै क्लास लाबाय थानाय जादों। जोंना एप्रक्सिमेट 1 लाख फरायसा फरायसुलि जोङो क्लास वाननिफ्राय हायार सेकेन्डारिसिम आरो जों मर देन 50% जों कालेकसन खालामनो हादों। आरो थिग बिदिनो अनलाइन आरो इउटुबनि जरियते क्लास जाबाय दङ। आरो जायफोर फरायसाया फन नाम्बार गैया, गोबाङानो गैया, बिथांमोननि कारनैबो जों फोरोंगिरिफोरखौ खावलायदों जे जाय फोरोंगिरिया बे गामियाव दोङो, बे गामियावनो जुदि बिभिन्न' लेभेलनि फरायसा दोङोबा बे फरायसाफोरखौ बेहायनो एसे क्लास खालामनांगौ, ससियेल डिसटेन्स मेइन्टेन खालामनानै साथाम, साब्रै, साबा ओरैहाय ग्रुप खालामनानै जों क्लास खालामनो थाखाय थिननाय जादों। आरो जोंनि फोरोंगिरिफोरा न'आव थानानैनो गावनि जि जायगायाव दं, बे जायगायाव जि लेभेलनि फरायसा जाया मानो बे लेभेलनि फरायसाफोरखौ क्लास खालामगासिनो दं। अनलाइननि गेजेरजों आनजाद लानाय बुङोबा जिहेथु मबाइल बाहायनो रोंनायबो नांगोन। ओंखायनो जों ट्रायल हिसाबै, कम्पालसरि नङा, मेन्डेटरि नङा, जों मोनसे ट्रायल हिसाबै बेसेबां साक्सेस जायो बेखौ नायनो कारनै जों हाइ स्कुलनि 9, 10 आरो लोगोसे एलिमेन्टारिनि सेक्सननि क्लास 8खौ लानानै जों मोनसे इउनिट टेस्ट फाथिनो लानाय जादों। थांनाय 4 तारिखनिफ्राय इउनिट टेस्ट जोंना जागासिनो दं आरो बुहुत रेसपन्स मोन्दों आरो फरायसाफोराबो पार्टिसिपेट खालामदों। आसलथे आं एसे गोजोननाय मोन्दों, मानो होनबा मर देन 50% एटेन्डेन्स जोंनाव फैदों। बेयाव आंनि तथ्य दङ। आंनि तथ्य मथेबा सेकेन्डारियाव 711 फोरोंगिरिया वाट्सएप, इउटुब माने बिजोंजों क्लास खालामगासिनो दं सेकेन्डारि सेक्सनाव। आरो एलिमेन्टारियाव वाट्सएप लोगोसे फन कल खालामना खबर लानाय बायदियै 1696 फोरोंगिरिफोरा इनभल्भ जानानै दङ इ लार्निंनि जरियते जिल्लाखौ। नंगौ, बुस्थुआ माने मबाइला बाहायनायनि लोगोआव बाथ्रा। मबाइलखौ जों बाहायोबा मोजां खामानियाव बाहायनो हायो आरो जुदि बाहायनो रोङाबा गाज्रिबो जायो। आरो नंगौ, जोंना जिहेथु मर देन 40% सात्र' सात्रिनि आखायावनो मबाइल गैया, गारजेनफोरा मबाइल थाया, बेखिनिया डिप्राइभ जानानै दङ। बेखिनिखौ जों माने अफलाइन सरि जों बेबस्था लागोन बिभिन्न' कौखल बेबहार खालामनानै। आरो बेनिफ्राय अनलाइनाव क्लास खालामनो थांनायाव जिहेथु सात्र'नि आखायाव मबाइल थाया, गारजेननि आखायावसो मबाइल थायो। आरो बे बिथिङाव जों अनलाइनाव क्लास खालामनायनि रुटिनानो जा, समयानो जा, मेसेज हरनाय लोगो लोगोनो गारजेनफोरा गम मोनदों। गारजेनफोरा लोगो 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 गम मोननाय लोगो लोगोनो गावनि गथ' गथायजों माने लोब्बा लाखिनानै एटेन्ड जानाय जादों। ओंखायनो बे अनलाइनाव क्लास खालामनायनि दारै माने मोनसे जा ट्रेन्ड फैदों, मा गारजेना इनभल्भ जाना दं फरायसाफोरजों, बे मोनसे फिडबेक फैदों। बेसेबां साक्सेस जायो जाया बे उननि खोथा। अफलाइनाव क्लास खालामनाय बायदि जाया, नंगौ, माने थेव अनलाइनाव जोङो क्लास खालामनानै गथ'फोरजों बे माने शिक्षानि लोगोआव माने जों बिजि लाखिना दोनदों। आरो निस्सय माने बेनि मोनसे राहा ओंखारगोन। दा असम सरकाराबो सानसे खाननैनि गेजेराव माबा मोनसे डिक्लार खालामगोन। जेराव जेराव ग्रिन जन दङो, निस्सय क्लास खालामनायनि बेबस्था खालामगोन ससियेल डिसटेन्स मेइन्टेन खालामनानै, नायबा सानसेयाव 10 जन, 12 जन ओरैहाय लिंहरनानै क्लास वाइस माबा मोनसे बेबस्था ओंखारगोन। बेनि अनगायैबो जोङो जायफोरा रिम'ट एरिया, जायफोरा मबाइल गैया, बे एरियानि सात्र' सात्रिखौ जों अफलाइनाव क्लास खालामनो खारने ससियेल डिसटेन्स मेइन्टेन खालामनानै फोरोंगिरिफोरखौ जोङो। रिकुवेस्ट खालामनाय जादों आरो फोरोंगिरिफोराबो बेबायदिनो बुहुदानो बाहागो लादों। गाव गावनि एरियायाव थांनानै साथाम साब्रै लोगो लायै लायै मोनसे कर्स खालामनाय जादों। बेबायदिनो जोङो दुखिया ओनसोलाव थानाय गथ' गथायफोर जों सापर्ट खालामनांगोन। अकल जों मबाइल थानायखिनिखौ गुरुत्त लाबाल' जानाय नङा, मबाइल गैयैफोरखौबो बिपिएल आन्दाराव थानाय न'खरनि गथ' गथायफोरखौ जों खमानै नोजोर लानांगोन। बे दिना फैथोंसै, बे दिननि उनाव मा मोनसे रिजलिउसन लायो। जुदि जोंनाव बेमार आजार दा बुंनो हाया बेसेबां बारायगोन, बेसेबां बांगोन। अयन' स्टेटआव खोब बारायगासिनो दोङो, खोब माने गिथाव महरै बारायगासिनो दोङो। आरो भगबाननि अननाय हिसाबै जोंनि डिस्ट्रिक्टआव बा अखमाव बारा बारायाखै। ओंखायनो जिहेथु अदालगुरि जिल्लाया ग्रिन जनाव थानायखाय आं सानदों मा जों सरकारखौ एसे रायलायनानै अलप जों माने रिलेक्स मोनगोन नामा क्लास खालामनायनि खेथ्रआव, बेखौ आं आखा खालामदों। गतिके अनलाइनाव जे 100% साक्सेस जागोन, बेखौ आं सानाखै आरो लुबैखायाखैबो। खारन अफलाइनाव क्लास खालामनाय बायदि जाया, सासे गथ'खौ मोखाङाव लानानै बुजायनाय बायदि जाया। तथापिय' जोङो अनलाइननि जरियते गथ' गथायफोरखौ जोङो लेखानि लोगोआव लोब्बा लाखिनाय कारनै जों बेबस्थाखौ लाना दोनदों आरो फिडबेकआ एसे एनै फैदों, गाज्रि फिडबेक फैयाखै। थेवबो जों लुबैनाय बायदि फिडबेक फैयाखै। जियानो जाया मानो, जि% मोजां जायो, बेखौनो जों लुबैदों। बिथांमोनखौ जों आगोलनिफ्रायबो खावलायबोदों आरो जों रिपर्ट मोन्दों, साफा सानै फोरोंगिरिफोरा कपारेसन खालामाखै। बेबायदि लिस्टखौ आं मोन्दों। मोननाय लोगो आं फन खालामबाय, मोजाङै बुजायनांबाय, खिन्थु गोबां फोरोंगिरियानो खोब सापर्ट खालामदों। दा बड' मिडियाम एलपि स्कुल, आं नामखौ बुङा, बिथाङा बुजिना मोनाखैमोन। आं जेब्ला फन खालामो, मोजाङै बुजायना बुङो, "सार, होमबा आं गाबोननो बुथुमजोबनोसै नाम्बारखौ।" थिग बेबायदि। गतिके बिथाङा दा गावनि न'आव थानानैनो वाट्सएपनि थ्रुयै कुवेसनफोरखौ हरो, एन्सारफोरखौ हरो आरो माने मोजां मोनदों बिथाङा। अकल बाखि मिडियामनि जिहेथु गथ'नि आखायाव मबाइला थाया, माबानि गारजेननि आखायाव थायो। अकल इडुकेसन जि क्लास जागोन बा बेखिनि समावसो गारजेना मबाइलखौ गथ'नो होनांगौ, बाखि समाव खिन्थु गारजेना गावनो लानांगोन। गतिके जिहेथु अनलाइन थागोन, बेहाय अनलाइनाव जुदि बायदि बायदि एक्टिभिटिखौ जुदि रोङोबा फरायसाया माने बै समाव गाज्रि जानाय चान्सआ गोबां थायो। ओंखायनो गारजेना कनसियास जानांगोन। आं गारजेनफोरखौ खावलायदों, मबाइलखौ गथ'फोरनि आखायाव गासै समावनो होनो नाङा। जेब्ला क्लास जागोन, जेब्ला परिखा जागोन अनलाइनाव, बे समावसो मबाइलखौ होनांगौ।